खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव बैसागुनि सिगां लकसभा बिसायख'थि खुंनो आसाम सरकारा थांखि हरदों। आसामाव थाबैनो बन्द जागोन सुद जाग्राफोरनि दखान, हरफिननो नाङा सुदाव लानाय रां, बुंदों हिमन्त। एमपि तपन गगैखौ गोजौ फाहामथायनि थाखाय एयार एम्बुलेन्सजों दिल्लीयाव लांदों। मिजोरामाव गोबां बिबांनि ड्राग जब्द खालामनो हादों। 5 थाखोनि सासे फरायसाया गोमानानै दङ। हायुङारि मानास हाग्रामायाव जागायजेनबाय हाग्रानि मैदेर साननाय हाबाफारि। हायुङारि मानास हाग्रामायाव हाग्रा ओनसोलखौ सावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फैबाय थानाय बैसागु फोरबोनि सिगां आसामाव लकसभा बिसायख'थि खुंनो आसामनिफ्राय थांखि हरदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ फैगौ रंजालि बैसागु फोरबोनि सिगां खुंनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय खावलायहरदों। हादरनि बिसायख'थि आयगनो बे थांखिखौ दैथायहरदों आसाम सरकारा। बेजों लोगोसे आसामाव मोननै खोन्दोआव लकसभा बिसायख'थि खुंनो थाखायबो आसाम सरकारा खावलायहरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसामाव फैगौ 5 आरो 10 एप्रिल खालि लकसभा बिसायख'थि खुंनो थाखाय रायजो सरकारा हादरनि बिसायख'थि आयगखौ खावलायहरदों। 5 एप्रिल खालि सेथि खोलोबाव आरो 10 एप्रिल खालि नैथि खोलोबाव बिसायख'थि खुंनो खावलायहरदों आसाम सरकारा। मख'नो गोनांदि बिसायख'थि आयगआ फैगौ 12 मार्च खालि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि नटिफिकेशन जारि खालामनो हागौ होननानैबो आसाम सरकारनि मोनसे गोजौ थाखोनि सुलुङाव फोरमायदों। आसामाव थाबैनो बन्द जागोन सुद जाग्राफोरनि दखान, फिरायफिनना हरफिननो नाङा सुदाव लानाय रां। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै सदियायाव बे बाथ्राखौ बुंदों। बे खेबाव सुदाव रां दाहार होग्राफोरनि हेंथायै अपारेशन सोलिगासिनो होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि बे खेबाव मोनसे गोदान खामानियाव नांथाबदों। सुद जाग्राफोरनि दखानखौ आं बन्द खालामनो नागिरदों। 100 रां दाहार होयोब्ला दानसेयाव 20 रां सुद होनांगौ। बेयो माबायदि गोदान टेकनिक जागायदों, सोर रिसार्च खालामनानै दिहुनदों निखावरि सुबुंफोरखौ अयथासार खालामनायनि गोदान आदब। बेनिखायनो जों सुद जाग्राफोरनि हेंथायै नांथाबदों। साननैनि उनावनो टिभिआव नुगोन सुदाव रां दाहार लानायखौ आरोबाव हरफिननाङा। सुदनि रांखौ रेहाय मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया सदियायाव खुंनाय हाबाफारियाव बुंदों। मख'नो गोनांदि सुद जाग्राफोरनि हेंथायै सानसे साननैनि गेजेरावनो फोसावथाय ओंखारगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंथिदों। नखरनि सुबुंफोरनि लुबैनाय बायदियै एमपि तपन गगैखौ जेएमसीएचनिफ्राय दिल्लीसिम लांबाय। गोजौ फाहामथायनि थाखाय जेएमसीएचनिफ्राय एयार एम्बुलेन्सजों दिल्लीसिम लांदों जरहाटनि एमपि तपन गगैखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला आथिङाव गोब्राब जोखोम जानाय एमपि तपन गगैखौ गोजौ फाहामथायनि थाखाय एयार एम्बुलेन्सजों दिल्लीनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला तपन गगैनि आगदा आथिंनि मोनथाम जायगानि हारा गावलाबदों। थांनाय साननैनिफ्रायनो जेएमसीएचआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अपारेशन खालामनो लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय नखरनि सुबुंफ्रा गोजौ फाहामथायनि थाखाय दिल्लीयाव लांनो गोसो जानायखौ फोरमायनायाव दिल्लीयाव लांनाय जायो। बबेखानि दिल्लीनि एम्स नङाबा एप'ल' हस्पिटालाव एडमिट खालामगोन एमपि तपन गगैखौ। मख'नो गोनांदि जेएमसीएचआव पेयं केबिन एबा भिआइपि केबिन गैयिनि थाखाय तपन गगैनि नखरनि सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैदोंमोन। मिजोराम रायजोनि साम्फाइ जिल्लायाव गासै 35.19 कौटिसो रांनि 11.397 केजि मेथाम्फेटामाइन आरो 218 ग्रामनि हेर'इन ड्राग्सखौ हमनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ बुधबारखालि अपारेशन खालामनायाव गंसे गारिजों लोगोसे 3 सुबुंखौबो हमनो हादों। जब्द खालामनो हानाय बैफोर गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ साम्फाइ पुलिस थानायाव गथायनानै होनाय जायो होननानै मिथिनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ ताहिर माजुमदार, जतन लुई आरो एसडि बलाल जारि होनानै सिनायथि होदों। बेनि अनगायैबो आइजिएमआरनि पिआरअआ गंसे रेजिस्ट्रेशन नाम्बार AS10A5914 गारिखौबो जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथिदों।
जरहाटनि सासे 5 थाखोआव फरायनाय फरायसाया थांनाय 20 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला स्कुलाव इन्टारनेल टेस्ट होनानै न'आव फैखांनायनि उनाव टिउशनाव थांनायनिफ्रायनो फरायसाया गोमादों होननानै मिथिनो मोनदों। गोमानाय फरायसानि नखरा जरहाटनि साहिला लेन ओनसोलाव थायोमोन। फरायसाया गोमानायनि उनाव नखरनि सुबुंफोरा जरहाट पुलिसनो कमप्लेन गथायनानै होबाय होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फरायसानि बिमाया गथ'खौ बबेयावबा मोनोब्ला 80990401717 नाम्बाराव फन खालामनानै खिन्थाहरनो थिननायबो जादों। रायजोआव 20 फेब्रुआरिनिफ्राय 1 सप्तानि हाबाफारिजों जागायजेनबाय हाग्रानि मैदेर साननाय हाबाफारि। थिग बेबायदिनो वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायावबो जागायजेननाय जाबाय हाग्रानि मैदेर साननाय हाबाफारि। बे समाव हायुङारि हाग्रामानि माखासे रेन्ज जेरैहाय बासबारि, भुनापारा, पानबारि आरो कुक्लुं र'डआव खन्द'-खन्द'यै सोलिगासिनो दङ मैदेर साननाय हाबाफारि। बेराफारसेथिं मानास माखासे रेन्जआवबो मैदेरनि अनजिमाया थोजासे बिबांनि बांसिन जानायखौ फोरमायदों हायुङारि मानास हाग्रामानि रेन्जार अभिनव बरुवाया। मानासाव फैनाय दावबायारिफोरा बे माखासे रेन्जआवनो फ्राय मैदेरनि उदां बेरायथिंनाय नुथायखौ नुबोगासिनो दङ। अदेबानि हायुङारि हाग्रामानि बबे रेन्जआव मैदेरनि अनजिमाया बांसिन मैदेर साननाय हाबाफारि जोबखांनायनि उनावसो थि खालामनाय जागोन होननानैबो फोरमायदों। 2011 मायथाइनि मैदेर साननाय हाबाफारि बायदियै मानासाव मैदेरनि अनजिमाया दङमोन मा 1034। बै समाव मानासनि मोनथाम रेन्ज बासबारि, भुनापारा आरो पानबारियाव सोलिदोंमोन मैदेर साननाय हाबाफारि। देग्लाय हायुङारि हाग्रामायाव गोदानै दाजाबदेरनाय कुक्लुं रेन्जआवबो सोलिदों बे हाबाफारिया। जायनि जाहोनाव मानासाव देग्लाय मैदेर साननाय हाबाफारिनि बिथिङाव ओनसोलाव बरायनाय बेखौनो सिगांनिजों रुजुनायाव मैदेरनि अनजिमाया थोजासे बारायगोन होननानै आसा खालामदों हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। मख'नो गोनांदि मानासाव देग्लाय हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा GPS टेग खालामनानै आरो ड्रननि हेफाजाबजों मावलांबाय थादों मैदेर साननाय हाबाफारि। हायुङारि मानास हाग्रामानि हाग्रानि गांसो जाग्रा जिब जुनारनो गोरलै गांसो दिहुननानै होनो थाखाय बोसोरफ्रोमबो जानुवारि, फेब्रुआरि दानाव हाग्रा ओनसोलखौ सावनाय जायो। जाहाथे मिथिंगायारि पण्डितफोरनि बायदिब्ला जानुवारि आरो फेब्रुआरि दानाव जेबो जिब जुनार दाउसिन दाउलाया फिसा आजाया। बेनिखायनो बे समाव हाग्रा ओनसोलाव अर सावनानै गोदान गांसो खिलिनायनि थाखाय राहा खालामनाय जायो। जाहोना गोरलै गांसो खिलिनायनि उनाव हाग्रा ओनसोलनि गांसो जाग्रा जिब जुनारफोरा थोजासे बिबांनि हाग्रा ओनसोलावनो आदार मोनो। बेनिखायनो हाग्रानि गांसो जाग्रा जिब जुनारफोरा आदार नागिरनानै गुबुन जायगायाव थांनो नाङा। जायनि जाहोनाव बेफोर हायुङारि मानास हाग्रामायाव गांसो जाग्रा जिब जुनारफोरनो गोरलै गांसो जगायनो थाखाय रोजा हाग्रा ओनसोलाव अर लागायनानै होनाय जायो। जाहाथे अर सावखांनायनि उनाव गोरलै गांसो खिलियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।